खुलुमबाय लोगोफोर सासे हिन्जाव आरो साथाम हौवा एखे लोगो मोनसेनो रुमाव थायोमोन मोनसेनो रुमाव बिसोरो गोबाव समनिफ्राय थाबोदों आरो दाखालि बावै माबोरैबा बिसोरो हमजायो आरो बे हमजानाय खारन माबोरै बे हिन्जावा बिसोर साथाम बांगाल हौवाजों थाहैखो आरो साथाम हौवाया अबेनि आरो बे हिन्जावा अबेनि बे गासै डिटेल्सखौ बे भिडिअनि थ्रुयै खोन्थागोन आरो लास्टाव नोंथांमोननो मोनसे आङो एक्सपेरिमेन्ट खालामदों आरो बे एक्सपेरिमेन्टआ मा बेखौबो नोंथांमोननो दिनै खुलायै खोन्थिगोन। नोंथांमोना जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। जोङो दिनै हप्तासे जाबाय आरो बे हप्तासेयाव आङो कन्टिनिउ दिल्लीयाव जाबाय थानाय जन्तर मन्तराव जि प्रटेस्ट जाबाय दङ आरो बै प्रटेस्टनि बिसय भिडिअ लाबोगासिनो दंमोन आरो सनम वांचुकखौ माबोरै हमना लांदों माबोरै प्रटेस्ट जादों दिल्लीयाव माबोरै बुलाय सुलाय जादों बेफोरनि बिसय गासै भारतआव मा सलायबाय दङ बेफोरनि बिसय थांनाय हप्तासेयाव कन्टिनिउ आं भिडिअ लाबोबाय दंमोन आरो बे भिडिअफोराव मा रखम भिउस फैदों नोंथांमोना नुनो मोन्दों जानो हागौ आरो दिनै आङो बेनि थाखाय मोनसे एक्सपेरिमेन्ट खालामदों आरो बे एक्सपेरिमेन्टआ मा बेखौ नोंथांमोना दसे उनावनो नुनो मोनगोन। बयनिख्रुइ सिगां नोंथांमोना भिडिअखौ लाइक मोनसे खालामना हो। जोङो नुबाय थानाय इउटिउब बा आजिखालि बांसिनानो टिभिफोरखौ बांसिन नाया बयबो इउटिउबावनो बांसिन भिडिअफोरखौ नायो जाय बर' एलबामफोर रिलिज जाबाबो बर' फिल्मफोर रिलिज जाबाबो बै इउटिउबावनो मानसिफोरा आपल'ड खालामो आरो इउटिउबा ओरैबायदि मोनसे प्लेटफर्म जानानै उथिदो बिनिफ्राय सुबुंफोरा गावनि जि मोनसे भिडिअ बानायनाय मोनसे एम बा भिडिअ बानायनो मोजां मोननाय सुबुंफोरनि थाखाय बिसोरनि थाखाय मोनसे खामानिबो आरो लोगोसे बे खामानि मावनानै एसे एला बे इउटिउबनिफ्राय रांबो मोनो आरो बे रांखौ मोननो थाखाय मानसिफोरा दिनै मा खालामनो हमदो बेखौबो जोङो मिथिगोन आरो बे एसे एला रांनि थाखाय सुबुंफोरा ओरैबायदि किसुमान निउसबो बे भिडिअफोरनि थ्रुयै फोसावो जेराव कुनु माने मिनिंलेस एक्सुअलि बे इउटिउबखौ जाय दिहुनदोंमोन गुगोला बिथांमोना सानदोंमोन जे बेयाव मानसिफोरनि जि टेलेन्ट मानसिफोरा मा मानसिफोरा खालामना दिन्थिनो हागोन बिनि थाखाय भिडिअ बानायना जाहाथे इउटिउबाव हगारो आरो बै मानसिनि टेलेन्टखौ बे बुहुमाव थानाय सुबुंफोरा जाहाथे सिनायनो हायो आरो दिनै ओरैबायदि इउटिउबा जानानै उथिदो मानसिफोरा टिभिनि जि मेइन स्ट्रिम मिडिया जाय निउस चेनेल बेफोरखौ रावबो नाया दिनै निउस नायबाबो बे मबाइलावनो नायगोन सोरबा एलबाम नायनो गोनांबाबो बे मबाइलावनो नायगोन सल' खोनासंनांगौबाबो मेथाइ बै मबाइलावनो खोनासङो आरो बे मबाइला ओरैबायदि मोनसे बुस्थु जानानै उथिदो दा एआइफोर फैनानै टिभि कम्पिउटारनिबो दरखार गैया गासै खामानियानो मबाइलावनो जायो एक्सुअलि फिसा फिला खामानिफोरा आरो बिनि थाखायनो मबाइलनि सायावनो सुबुंफोरा मोनसे भरोसा खालामो। नाथाय मेइन टपिक्सआव आं दा फैनोसै नोंथांमोननो आङो बे भिडिअखौ लाबोनायनि जि थांखि नोंथांमोना गोबां जों आं बायदि बा बर' चेनेल नोंथांमोना नुनो मोनो जायफोर माने फिसा फिसा क्रिएटर दासो 1 लाख 2 लाख बेफोरबायदि जायफोरना साबस्क्राइबार आंनाबोथ' खम आंबो आंखौ निजेखौनो गेदेर होनना बुंना लायाखै नाथाय आङो मोनसे रिसार्च खालामदो बर' चेनेलफोराव बांसिनानो सोरबा हिन्जाव हमजानाय सोरबा हिन्जाव बांगालजों खारखोमा लांनाय बा सोरनिबा भिडिअ भाइरेल जानाय सोरनिबा अडिअ भाइरेल जानाय सोरबा हिन्जाव हटेलाव थांनानै हमजानाय बेफोरबायदि भिडिअफोरखौ खोब नायो आं मोनसे रिसार्च खालामदों नोंथांमोना मा नायनानै मोजां मोनो नोंथांमोनाबो आंनो कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय आरो आङो मिथिनो लुगैयो एक्सुअलि कारना मा आङो इमान खस्थ' खालामनानै भिडिअफोरखौ बानायो नाथाय भिडिअफोराव भिउसानो फैया जेराव आङो फाल्तु खोन्था मोनसेबो बुङा नाथाय गोबां आं नुनो मोन्दों जे इउटिउबारफोर दोङो खालि बेल' बाथ्राया जे अबे जायगायाव सोरबा हिन्जाव हमजादों अबे जायगायाव सोरनिबा भिडिअ भाइरेल जादों बैफोरखौ लानानै भिडिअ बानायबाथाय बिसोरना माने बिराद भिडिअआ 1 लाख 2 लाख सुबुंफोरा नायो दसेनो
बिनि थाखायनो आं एक्चुअलि थाम्बनेलखौ नोंथांमोननो ओरैनो होदो आङो थाम्बनेलखौ बिदि कुनु बाथ्रा नङा आं एक्चुअलि दिनै बेखिनि एक्सपेरिमेन्ट खालामदों जे आसलते मानसिफोरा माबायदि भिडिअ नायमारो जायखिजाया आङो गोरोन्थिबो जादों आं बेफोरबायदि एक्चुअलि खालामनो नाङामोन बे जितु थाम्बनेल बेखौ लगायनाय कारना बेनो जे एक्चुअलि बेफोरबायदि भिडिअखौ बेसेबां सुबुङा नायो आरो मोजां भिडिअ होबा जोंनि जितु बर' हारिफोरा बेसेबां सुबुंफोरा नायो बेखौनो आङो दिनै नायबाय लोगो मोनगोन मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों।